유튜버 जाबाय माबादियाबो आयौ दे मा बनानै बा हाथानो लोमथाराखै माथोलै बिहामजो मोननायखाय संग्राय लानानै बहाबा माइरं जावहैनो नागिरदों गेदेरफोर मोननाव हाबा जासिगोन नालाय बिजावजालि सासे मानसि नागिरदों आङो मा जालि बिजावजालि जानाय माने जोङो आदा बैसोआव गेदेर आंनि बिथांनि मानसिया गाहायब्ला बैसोआव गिदिर आरोना आदानि हाबा दङ ओमफ्राय बिनिनो माइरं जावनो थांनो नागिरदों हाम्फैया दा बेवहाय दोनलांनांगौनो हाम्फैखौ बुग्लेग्रे साइज जाथारदों होनदों नामा मानसिफ्रा हाम्फैखौ साइजआनो नंथारला आंथ' ओंखायनो लाजिनानै लांफाया बेखौ टाउन सहरफ्राव बारा लांफाबाय थानो बायो आङो आयौ साइजआ मादोंथ' फाग्लिया पार्बथि बायदिनो होनलाय खावलायखौ दांनो आयौ दे मा आयौ लिस्टआव फैनाय जाथारबाय जारुरुनो देलायनो मोना आङो बेरायनोसै जोंहाथ' पार्कआव जोंहाबो बिगि हटुमि सिख्लाफ्रा नै माइ जावगासिनो माइरं खानाय खादबलायथारदों माथो माबा मुलि मोनजाबायबा मैया हाबानि माबासो खालामफैलायबाय मैया हंलामोननि मा खालामदों हा मबाइलाव नुनायसो जालायलांबाय मबाइलाव नुयो बिसि बुरजा जावनो हादोंलै इसलाय जावनो हादनो हायाखै बा आर'नाइ गानलायथारो माथो आर'नाइ होयो नामा हौवा गोदान होनाय दा दासो नोंस्रा नायनोल' फैथारदों बिसोरो नायनोल' फैथारदों गब्लंबावसो दां हनै संग्रायानो जावखांजोब्बायानो नोंसोरो बनानै बा हाथानो लोमथाराखै माथोलै बिहामजो मोननायखाय हारसिंसो रोगानांगौ नोङो होमबासो बिहामजोजों अनजागोन नोङो ओमफ्राय गोलैनाङा बे दैयाव बेयाव जाबनानै ट्रिपाल माबासिन नांगोन ना बेखौनोथ' ट्रिपाल सोंनो माबाबा नैबे जैग'नि दानस'खाबाय होद माबाद्रायगोन बियो रानद्रायथारगोनलै रानबायानो गोबावसै गोथां होदेरनांगौ नङाबा दसेनो जोबो जैग'आव होनाया फैलाय दादिनि हाबानि अमाखौ नायनो इउटुबार जाबाय नामा मादैयाबो आंलाय इउटुबार जाबाय नामा सानदां नायबाय थानायखाय जावनासै बेखौलाय अमा नायनि र' अमा हाबानि अमा बबेथिं खादोंथाय ओइ दादि बबेथिं अमाया हा दादि ओइ नैथिं माबैसोलै हाब गोगोमथार माथो हुस 60सो थांगोन बियो मासे आरो बिथिं मानै खासि गोजा माथाम माब्रै माबा
आरो दंबावोसो मानैखौ लायथ'वाखै 7टा अमा लोगोफ्रा बुरजाथारना आदाना मास्टार लोगोफ्रानो बुरजाथार ओंखायनो अमा जाग्रानिया अमा ना जाग्राना ना जाबगासिनो दायो अखा हाबा सिगोन ना नैथिंबो नै बना रानखाजोब्बाय जानाया बेहायनो जागोन जानाय गैयाबाथ' जाखाया अमाखौ नायखाबाय दा नोंथांमोना अमाया दङ 8टासो जागोन अमाया गासै ओमफ्राय नाबो दङ ना जाग्राफोरनिया बेदर गैया आरो माबा बेदर गैया माने दाउ गैया आरो बेदराथ' अमायानो जाबाय ओमफ्राय बेहायनो जानाया जागोन मार्चनि खै थारिख होनदोंमोनथाय हाबाया मार्चनि 4 थारिखमोन नामा माय मार्चनि 4 थारिख ओमफ्राय समबार बारायाव हाबा दाननाय मंगलबाराव गेप्स थासिगोन मंगलबाराव माने बाथौनि जोनोम सान नालाय बाथौ सान ओमफ्राय बुधबाराव जानाय लोंनाय आरो बुधबारावसो सोरबाफोर माने कार्डआव नायनानै आन्दायनाङा आरो ना कार्ड हरदोंबा आदाया गावनि लोगोफोरनो इनभाइट खालामदों गावनि लोगोफोरखौ ओमफ्राय नोंथांमोनाथ' जोंखौ लेंहरला माला होनगोन जानो हागौ कमेन्टआव खिन्थु आं पार्सनेलि आं लेंहरनो हानाय नङा आदानि लोगोफ्रासो आदायासो सोर सोरखौ सिनायो गावसो लेंहरगोन नालाय दा केपासिटिनिबो खोथा थाहैयो जाहोनाय लोंहोनाय ओमफ्राय दा आंनि इउटुब नायगिरि आदानि लोगोफोर दंबा फैदो लोगो मोनगोन बिदिनो आरोना दा नै जों आमाइजों आंजों बन जाबदों अखा सिगोन ना जाबना दोनजोबसै र' बन जाबनो हाब बिहामजो गोदानखौनो बिदि खामानि मावहोबा जालालै नों मावनानैसो देखायनांगौ होमबासो अनजागोन दा आरो बै गन्थं गोलावखौ बारा दालाखासैसो नोङो बारियावसो उन्दुनांगोन माथो नोंलाय दे बागानावसो खारनानै थाहैनांगोन माथो होनबा नेवलाय बायदि दे तिरपुल गांसे लाखानोसै हाबायावथ' जुथोरलायनाय लोंगोनदांलै आमाया गैखायालै मोना लोंनाय गैखाथारा हाबायाव स्टप खाथार एकदम गोदोनि बायदि जालाना